खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। चापागुरि बियाबनि गं 14 मडेल अंगनाबादि आरो गंसे लोखि मन्दिरनि बाउन्डारि वाल बेखेवदों। दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गावनिनो चापागुरि बियाबनि गुबुन गुबुन जायगाफोराव गासै गं 14 मडेल अंगनाबादि आरो गंसे लोखि मन्दिरनि बाउन्डारि वाल बेखेवदों। नंगौ 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'नि हेफाजाबाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आबुं जानाय गासै गं 14 मडेल अंगनाबादि आरो गंसे लोखि मन्दिरनि बाउन्डारि वाल बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि बे चापागुरि बियाबाव गासै गं 82 मडेल अंगनाबादि सेन्टार मोननो थांगासिनो दं आरो बेनिनो गं 42 मडेल अंगनाबादिया आबुं जानो थांगासिनो दं आरो गं 40आबो बे बोसोरनि गेजेरावनो आबुं जागोन। बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला बेंगिरि गौतम दास लोगोसे मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि अ बिजु बरकसारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों। कक्लाबारि समष्टि नङा चापागुरि समष्टि हिसाबै गासै दिनै कमप्लिट जानाय मडेल आंगनबादि प्राय 14टा आं बेखेवनो आखायाव लागासिनो दं आरो आसाम दर्शननि बे लक्ष्मी मन्दिर नावखालिनि बे 15 लाख थाखा सेंसन जादों। बेनि फाउन्डेसनखौबो दिनै खालामनो मोनबाय आरो गासै कक्लाबारि बा मुसलपुर समष्टि बा आंनि फुराना चापागुरि समष्टि बावहाय गासै प्राय माने 82टा मडेल आंगनबादि सेन्टार मोननो थांगासिनो दं। बेनि 42टाया प्राय माने माखासे दिननि उनावहायनो कमप्लिट जागोन। दा 40टा लुनो थांगासिनो दं, बेबो बे बोसोरनि गेजेराव कमप्लिट जागोन। मडेल आंगनबादि सेन्टारनि गेजेरजों गामि गामि उन्दैफोरनि सावस्रिखौ जोथोन लानाय आरो बिसोरनि सोलोंथाइखौ जोथोन लानाय, जाहाथे गामिफोराव खुनु उन्दैफ्रा सिकित्सा मोनालासिनो बेमाराव भुगिनानै थाया आरो रावबो उन्दैफ्रानो जाहाथे माने सोलोंथाइ लायै बिदि जानानै थाया गामिफोराव। थ' बेखौनो जोथोन लानोनो मडेल आंगनबादि सेन्टार, बेवहाय ओनसोलनि गार्जेनफोर कमिटि थायो, आंगनबादि कर्मि आरो हेल्पार, बिसोर गासिबो ज' लोगो नांनानै आंगनबादिफोरखौ मोजां खालामनांगौ। फारसेथिं नैबे लक्ष्मी मन्दिरा रायजोफोरनि मोनसे आस्थानि खोथा, नावसालि आन्चलिक लक्ष्मी मन्दिरा, बाहाय बयबो लक्ष्मी फुजानि समाव फैनानै फुजा खालामफैयो आरो समाजनि ओनसोलनि गोजोननि थाखाय आर'ज गाबफैयो। बेबो बे स्किमनि दारैहाय 15 लाख आसाम दर्शननि स्किमजों जेंनाफ्रा जोबस्रांथों, मोजाङै जौगासार जाथों, आं बेखौनो मिजिंथियो। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।